everyone, once again welcome back to the channel. GB ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। सो भिडिअखौ कन्टिनिउ लाबोनो हानाय जायाखै for the reason of physical weakness। दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनायनि जाहोना जाहैबाय दिनै 31 मार्च 2022। दा बे 31 मार्चआवहाय जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन। दिनै खिन्थु बिथांनि हाबा मावनाय आरो आदर्शखौ गोदानै बुंफिननांगौनि गोनांथि गैया। जे बिथांनि हाबा मावनाय आदर्शखौ साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोनथिखागौ। लाथिख'मानिफ्राय लानानै जिर'निफ्राय लानानै दिनैनि बे थासारिसिम बिथाङा बर' हारिखौ लाबोनाय, लामा दिन्थिलांनाय बोखांगिरि आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो सिमां नुग्रा सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरिमोन बिथाङा। दा बिथांनि हाबा मावनायखौ नायनानै बड'फा बिमुं होनाय जाबाय। स' दिनैनि बे समावहाय आङो मोनसे खोथाखौसो आङो रायज्लायनो शेयार खालामनो सानदों गाइसमोन। जे दिनै हारिया जोबोद अलखदाव गोग्लैनानै दं। इन्टारनेलि नङाब्लाबो एक्सटारनेलि माखासे प्रब्लेम्सआव गोलैनानै दङ, रुइन जानानै दङ। दा बे प्रब्लेमखौ बोखांनो थाखाय जों दिनैनि समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आदर्शखौ गोसोखांनाया जोबोद गोनांथि। आरो बेजों लोगोसे जोंहा बिथांबादि हाबा मावग्रा हारिनि अलखदखौ रैखा खालामफैग्रा जोहोलाव नांसिगौ। दा बे समाव जेलाव थानाय एनडिपिनि गोख्रों दैदेनगिरि गायसनगिरि डिआर नाब्ला सारखौ आङो गोसोखांदों। आरो बिथाङा जाहाथे जेलनिफ्राय थाबैनो गनो हायो बेखौ आङो जावले जावले इसोरनाव आरज गाबदों। लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिसिमबो दिनैनि बे गोथार समावहाय बिथांनि जोनोम सानावहाय आङो गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ मानगोनां बड'फा उपेन्द्र ब्रह्म आफानिसिम जासिहरनानै दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।